लोगोफोर साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला नोंथांनिसिम गोख्रै नटिफिकेसना मोनहैनायनि थाखाय। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसनाव बरायफिननाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। आं दिनै प्रि मेट्रिक स्कलारशिपनि बागै नोंथांमोननो खोन्थानो सानदों। जायफोर बिथांमोना एसटी केटेगरिनि बिथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे माखासे डिटेल्स होनाय दङ। नोंथांमोना बे भिडिअनि बागैनो मिथिनो मोनगोन बे प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ माबायदि केन्डिडेटफ्रा माबायदि एसटी स्टुडेन्टफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बे भिडिअनि गेजेरजों आं गासिबो डिटेल्सखौ होनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै फुरायै नायबानो जाबाय फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम, अब्लासो नोंथांमोना गासिबो डिटेल्सै मिथिनो मोनगोन। ओमफ्राय आंनि मोनसेल' रिक्वेस्ट, नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय बेबायदिनो लेटेस्ट आपडेटखौ मोननो थाखाय। जोंहा बे प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ जायफोर बिथांमोना एससी स्टुडेन्ट, जेनेबा एसटीआ ओरै आरो जेनेबा जायफोर बिथांमोना प्रि मेट्रिक माने बेयो ओरै आरो जायफोर बिथांमोना दायो क्लास 9आव दङ, बिथांमोना माने क्लास 8 जानानै क्लास दायो 9आव फैबाय, क्लास 9आव फरायगासिनो दं, बिथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना क्लास 9खौ पास जानानै दायो क्लास 10आव फरायगासिनो दं, बिथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना एसटीनि फुल फर्मआ जाबाय शिड्युल ट्राइब होनो, नोंथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना दायो क्लास 9 आरो 10आव दं, बिथांमोनहा बेहाय माखासे बिदिनो डिटेल्स होनाय दं, बेहाय आर्टिकल्स होनाय दं। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। आं गिबियावनो नोंथांमोना डाइरेक्ट खोन्थानोसै नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन। बे हु केन एप्लाइ, सोर बायदिया एप्लाइ खालामनो हागोन होन्दों। बेहाय जायफोर बिथांमोना एससी स्टुडेन्ट आरो बेजों लोगोसे बिथांमोना बबे फरायनाय जानांगोननो क्लास 9आव फरायगासिनो दं एबा दायो क्लास 10आव फरायगासिनो दं, बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे होन्दों आरो अफिसियेल माबायाव हु केन एप्लाइआव। बेहाय बेखौनो खोन्थानाय दङ, जायफोर बिथांमोना 9 फरायगासिनो दङ एबा 9 पास जाबाय, बिथांमोना दायो 10आव फरायगासिनो दं, बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेखौ बुंदों बेहाय। आरो बेजों लोगोसे बे स्कपफोर होन्दों, बेहाय जोंहा मा नांगोननो डमिसाइल थानाय जानांगोननो। नोंथांमोना जायफोर बिथांमोना 9आव फरायदों एबा 10आव फरायनाय बिथांमोना एप्लाइ खालामनाय समाव डमिसाइल बख'नो गोनांनो, बिथांमोना डमिसाइलखौ माबायाव थांनानै बख'नो हागोन, डेपुटि कमिशनार अफिसाव माने डिसि अफिसाव थांनो हागोन। नोंथांमोना बेखौ बे डमिसाइल सार्टिफिकेटखौ बख'नो हागोन। नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेट थाबासो नोंथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन। डमिसाइलखौ नोंथांमोना डिसि अफिसाव थांबानो जाबाय, नोंथांमोना दसेयावनो बे डमिसाइल सार्टिफिकेटखौ मोननो हागोन। बेहाय माखासे कन्डिसन होदों एबा एलिजिबिलिटि होदों, माबायदि केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन। बेहायनो जायफोर माने शिड्युल ट्राइबेल माने एसटी स्टुडेन्टफ्रा बे साख्रि होनफ्लांदों आङो, स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। मानो होनदों एसटी माने जोंनि गासैबो आसामनि सिङाव थानाय बर'फ्रानो बांसिन एसटीआनो जायो। नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना 9आव फरायगासिनो दायो एबा 10आव फरायगासिनो दङ, दायो एप्लाइ खालामनो हासिगोन। बेजों लोगोसे फेमिलि एनुवेल इनकाम, जायफोर बिथांमोननि पेरेन्टसनि एबा न'नि इनकामा बेसेबां जानांगोननो 2 लाखनि खम जानांगोननो। नोंथांमोना 2 लाखनि फेमिलि इनकामा खमब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय। जायफोर बिथांमोना 2 लाखनि बारा, अब्ला बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे बे होननानै दों माबा मोनसे जेबो फान्ड मोननाय जानाय नङानो। नोंथाङा जुदि माबाफोर फान्ड मोनोबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। जेबो फान्ड मोनै जानांगोन आरो, जेनेबा माबा मोनसे फान्ड मोनो नालाय मानिबा थाखाय, जेनेबा न'खरनि थाखाय, नोंथांमोना बेबायदि फान्ड मोननाय मोननाय नङा जानांगौनो आरो, अब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होन्दों। आरो लोगोसे स्टुडेन्टफ्रा मा जानांगोन, रेगुलार फरायनाय जानांगोन, रेगुलार स्कुलफ्राव, जेनेबा कन्टिनिउ थांनाय फैनाय जानांगोन आरो जेनेबा स्कुलफ्राव, अब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेजों लोगोसे बे स्टुडेन्टआ माबायदिनो एभेलेबल 1 इयाराव नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय मोननो हागोन आरो, जेनेबा बोसोर नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा नोंथांमोना जेनेबा दायो क्लास 9आव दङबा नोंथांमोना दायो माने फ्रेशनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन। आरो जायफोर बिथांमोना दायो 10 क्लासाव दङ, जेनेबा बिथांमोना 9आव एप्लाइ खालामखादोंमोन ओमफ्राय दा 10आव एप्लाइ खालामनो सानदोंबा बिथांमोना दायो रिनिउवेल खालामनो नांसिगोन बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय। जोंहा बे एनुवेल पेरेन्टसनि इनकामखौथ' होनखादोंमोन आं, बेहाय आरो होनाय दंबावो, जेनेबा पेरेन्टस आरो गार्जेननि इनकामा जोंहा 2 लाखनि खम जानांगोन। जुदि नोंथांमोननि फेमिलि इनकामा 2 लाखनि खमबा इनकाम सार्टिफिकेटआव नोंथांमोना नायबानो जाबाय। न'नि इनकाम सार्टिफिकेटआव नोंथांमोना जुदि 2 लाखनि खमबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामबानो जाबाय। बेहाय भेलु अफ स्कलारशिप नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन, जेनेबा स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन बे होनाय दङ। जेनेबा नोंथांमोना बे स्कलारशिपखौ 10 मान्थ्सनि थाखाय मोनगोन, माने
10 मासनि थाखाय नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन होनदों। जायफोर बिथांमोना डे स्कलार्स, जायफोर बिथांमोना न'निफ्रायनो स्कुलाव थाङो, फरायो, न'निफ्रायनो थांनानै फरायो, बिथांमोना अब्ला स्कलारशिपखौ हिसाबै मोनगोननो मासाव 225 नोंथांमोना मोननो हागोन होनदों स्कलारशिप हिसाबै। नोंथांमोना बेखौ मान्थलि मोननो हाया, नोंथांमोना बेखौ 10 मान्थ फुरा जाबासो, जेनेबा 225 बा 10 मान्थआव बेसेबां जागोन नोंथांमोना 225 खौ बे 225 खौ 10 जों इन्टु खालामबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना 10 मान्थआव बेसेबां जागोन, अब्ला नोंथांमोना टटेल एमाउन्टखौ मोननो हागोन आरो। नोंथांमोना मासाव बेबायदि हाबा डाइरेक्टसो जोंहा 10 मान्थ्सनि जयै हाबो। जुदि मास मोनसेयाव 225 जायोबा होमबा 10 मासजों बेसेबां जागोन नोंथांमोना बेखौ टटेल खालामबानो जाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना हस्टेलाव थानानै फरायो, बिथांमोना हस्टेलाव थानायफोरा 525 मोनगोन होनना बुंदों। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, 525 खौ नोंथांमोना मान्थलि मोनोबा अब्ला 10 मान्थआव जेनेबा 10 मासाव नोंथांमोना होमबा 525 जों 10 जों इन्टु खालामबा नोंथांमोना मोनगोन, नोंथांमोना 10 मासाव बेसेबां मोनगोन, अब्लानो बे डिटेल्सआ फैगोन टटेला। आरो बेहाय होनाय दं बुक्स एन्ड एड हक, जायफोर बिथांमोना बेलेग जेनेबा बुक्स बायनानै फरायनाय, जेनेबा बेलेग प्राइभेट स्कुलाव फरायनाय बिथांमोना मोननो हागोननो 750 मोननो हागोननो मान्थलि पार एनाम होनदों नालाय, होमबा नोंथांमोना बोसोराव बेसेबां मोनगोन सानना नायबानो जाबाय 10 मान्थआव। ओमफ्राय बेजों लोगोसे हस्टेलार बिथांमोना 1000 मोनगोन होननानै बुंदों। नोंथांमोना हिसाब खालामबानो जाबाय बेसेबां जायो 1000 बा नोंथांमोना 10 मान्थआव बेसेबां जागोन नोंथांमोना केलकुलेट खालामबानो जाबाय। बेजों लोगोसे जोंहा सेलेक्सन अफ केन्डिडेट्स, माबायदि केन्डिडेट खालामनाय जागोन, अल एलिजिबल शिड्युल ट्राइबेल गासिबो माने बेहाय जेनेबा पार्सेन्टेजनि जेबो रिक्रुइटमेन्ट गैया, नोंथांमोना जेनेबा पार्सेन्टनि जेबो गोनांथि गैया। जायफोर बिथांमोनानो पास जादों बे जेनेबा क्लास 9आव जेबो माबानि गैया आरो मार्कनि खोथानि गोनांथि गैया। नोंथांमोना जायफोर बिथांमोना शिड्युल ट्राइबेल माने ST स्टुडेन्ट, अब्लानो नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेखौनो होन्दों आरो बेजों लोगोसे बे होन्दों नोंथांमोना जेनेबा बबे मोनसे स्टेटआव थायो, नोंथांमोना बे स्टेटनिफ्रायनो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा नोंथांमोना STल' जानांगौ आरो ST शिड्युल ट्राइबेल' जानाय जानांगौ केन्डिडेटफ्रा। बेजों लोगोसे बे होदों नोंथांमोना बेखौ 10 मासनि थाखाय मोनगोन होनखादों। नोंथांमोना 10 मास मोनगोन, ओमफ्राय नोंथांमोना मान्थलि मोननाय नंला आरो ज'सो मोनो। मान्थलि हाबफेराखै दासिमहालागै आं खोनानायाव, नोंथांमोना जयैसो मोनो। बे 10 मान्थनिखौ नोंथांमोना जयै मोनगोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना माने क्लास 10 एबा 9आव क्लास 9 पास जाबाय, माबा क्लास 8 पास जाबाय, जेनेबा क्लास 9आव फरायगासिनो दं, बे क्लास 9निफ्राय नोंथांमोना 10 फरायनायफ्रा बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होन्दों। नोंथांमोना क्लास 10आव मा रिनिउ खालामनांगोन, बे रिनिउ होन्दोंना, जायफोर बिथांमोना क्लास 9 पास जाबाय बिथांमोना क्लास 10आव दंहैयो दायो, बिथांमोना रिनिउसो खालामनांगोन। आरो जायफोर बिथांमोना क्लास 9 बिथांमोना फ्रेशनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन। बेखौनो बेहाय होन्दों आरो बेजों लोगोसे जोंहा पेमेन्ट अफ स्कलारशिप, नोंथांमोना स्कलारशिपखौ बबे समाव मोनगोन, नोंथांमोना एप्रिल मासाव मोनगोन आरो जेनेबा नोंथाङा बे एप्रिल जेनेबा दायो एप्लाइ खालामबाय नोंथांमोना, होमबा फैगौ एप्रिल मासाव नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एमाउन्ट मोनसिगोन आरो नोंथांमोना बे स्कलारशिपा नोंनि एकाउन्टाव हाबसिगोन। बेखौनो होनाय दं आरो बेहाय 1 एप्रिल होदों आरो जायखिया नोंथांनियाव बे एप्रिल मासाव हाबगोन आरो जेनेबा स्कलारशिपा, बेखौनो होनाय दङ। बेहाय आरो कन्डिसन होनाय दङ, माबायदि एप्लाइ खालामनांगोन, बेहाय गासिबो टार्म्स एन्ड कन्डिसन होनाय दङ। नोंथांमोना बेहाय मा होनदों स्कलारशिप डिपेन्डिं अन स्टेटास प्रग्रेस, बेहाय माबा होनाय दं आरो जेनेबा हेड अफ इन्स्टिटिउसन, नोंथांनि बे दालाय स्कुलनि दालाय हेडमास्टार थाया होनब्ला बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे सिगनेचार लानांगोन आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना बेखौ स्कुलाव होनांगोन नालाय, बेनिखायनो नोंथांमोना माने स्कुलनि हेडमास्टारनिफ्राय साइन लानांगोन होन्दों बेहाय। आरो बेजों लोगोसे बे माखासे डिटेल्स होनाय दंबावो, नोंथांमोना नायबानो जाबाय। जुदि नोंथांनिया जुदि मोजाङै एप्लाइ खालामनाया मोजाङै जायाखैबा, फिल खालामनायफ्रा जेनेबा मार्कशिट होनायफ्रा मोजाङै जायाखैबा, डकुमेन्ट साबमिट खालामनाया मोजां जायाखैब्ला, अब्ला नोंथांमोननिया माने ब्लेक लिस्टेड जागोन, माने नोंथांमोननिया बे स्कलारशिपनि थाखाय एक्सेप्टेड जानाय नङा होन्दों आरो बेहाय। बेजों लोगोसे बेहाय माखासे नोंथांमोना फान्ड मोननाय जानाय नङा, जेनेबा स्टुडेन्टआ बबेबा माबाफोरनि थाखाय फान्ड मोनोबा, जेनेबा बबेबा माबानि थाखाय, अब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा होन्दों बेहाय 3rd नाम्बाराव। बेहाय लोगोसे मा होनदों, बे माखासे एप्लिकेसनाव प्रसिडिउर होनाय दं आरो बे माखासे नोंथांमोना मा होनांगोन बे डिटेल्स होनाय दङ। जेनेबा एप्लिकेसन फर्मआ मोनसे कपि, नोंथांमोना मोनसेल' एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा नोंथाङा फ्रेश एप्लाइ खालामोबा नोंथाङा फ्रेशनिल' एप्लाइ खालामनो हागोन आरो रिनिउवेल हानाय नङा, नोंथांमोना फ्रेशनिल' एप्लाइ खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे बे होनाय दङ पासपर्ट साइज फट' नांगोन आरो बेजों लोगोसे नोंनि सिगनेचारखौबो नांगोन आरो नोंथांनो स्केन खालामनानै पासपर्ट साइज फट'ग्राफ आरो सिगनेचारखौ होनो नांगोन। बेजों लोगोसे बे नोंथांनि अरिजिनेल सार्टिफिकेटखौ नांगोन, बेहाय स्केन खालामना होनो नांगोन। नोंथांमोना बे शिड्युल ट्राइबेल नोंथांनि बे SC ST माबाया जेनेबा ट्राइबेल सार्टिफिकेटआ नोंथांमोना बेखौ होनो नांगोन होन्दों।
बेजों लोगोसे नोंथांमोना बेहाय मा होनदों इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बे होनो नांगोन होनदों D नाम्बाराव इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ गैयाबा नोंथांमोना ब्लगाव थांनानै नोंथांमोना अपेन खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना सानसेयाव मोनबे इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट बख'बानो जाबाय इनकाम सार्टिफिकेटआ जेनेबा 2020 निबा नोंथांमोना 2020 निखौनो होनो नांगोन थांनाय बोसोरनि जेनेबा 2019 निखौ नोंथांमोना होबा जानाय नङा बोसोर इनकामा सोलायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना इयारनिखौ होबानो जाबाय बेजों लोगोसे बे होनाय दं एक्न'लेजमेन्टखौ नोंथांमोना बे स्कुलाव साबमिट खालामना होनांगोन बेखौनो होनदों काउन्टाराव जेनेबा नोंथांनि बे जेनेबा स्कुलनि दालाय हेडमास्टार थाया होनबा अब्ला नोंथांमोना बे हेडमास्टारनि सिगनेचार लानांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना स्कुलावनो बेखौ साबमिट खालामनांगोन होनदों आरो बेजों लोगोसे बे माखासे डिटेल्स होनाय दंबावो गासिबो कमप्लिट खालामजोबनांगोन आरो नोंथांमोना बेखौनो होनदों नोंथाङा जुदि एटेन्डेन्ट जानाय नोंथांनि बे जेनेबा नोंथांनि बे एडमिसन रिसिप्टफोरखौ होनो नांगोन होनदों बेहाय बे होनाय दं नालाय एडमिसन रिसिप्ट होनो नांगोन नोंथाङा बेसेबां एडमिसन लानाय समाव बेसेबां फिस होनांनाय बेखौ गासिबो डिटेल्सखौ होनो नांगोन होनदों आरो जेनेबा एप्लाइ खालामनानै जेनेबा नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामा होनबा अब्ला नोंथांमोना बेखौ गासिबो स्कुलाव साबमिट खालामनांगौ नालाय नोंथांमोना बेफोरखौ होफानांगौ होननानै बेहाय होदों आरो जेनेबा एडमिसननि रिसिप्टफोरखौ होनदों एडमिसन रिसिप्ट गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा एडमिसन रिसिप्टखौ जुदि गोमाबायबा नोंथांमोना स्कुलाव आरो गोदानै बानायहोफिननो हायो जेनेबा एप्लिकेसन रिसिप्टआ जेबो नङा जोंहा लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइननिया नोंथांमोना 30 अक्ट'बर नोंथांमोना 30 अक्ट'बरनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय दायोथ' जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दंखायो फ्रेश आरो रिनिउवाल जायफोर बिथांमोना क्लास 9 फरायगासिनो आरो क्लास 9 फरायनानै जायफोर बिथांमोना दायो 10आव दं बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा 30 अक्ट'बर जोंहा बेहाय माखासे गाइडलाइन्स होनाय दं नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेनिखायनो बे क्लिक हियाराव थांनानै नोंथांमोना बे गाइडलाइन्सखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बे गासैबो डिटेल्स होनाय दं माबोरै एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि गासैबो लिंकखौ नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव मोनगोन नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्सनाव अननानै चेक खालामबानो जाबाय बेजों लोगोसे आं एप्लाइ अनलाइन लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना बे गाइडलाइन्सखौ गिबियाव नायग्रोबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय बे क्लिक हियाराव थुना होबा नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि डाइरेक्ट एप्लिकेसन फर्मआव मोनहैगोन बेजों लोगोसे आं अफिसियेल वेबसाइटखौबो होनानै दोनदों नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव भिजिट खालामनो हागोन बेहाय गासिबो डिटेल्स होनाय थागोन जेनेबा बे गाइडलाइन्सखौबो नोंथांमोना बेहाय मोनगोन बेजों लोगोसे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन आरो आं माबाफोर जेनेबा कनफिउस जायो नालाय जेनेबा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै माबोरै एप्लाइ खालामनो हायो बेखौ नोंथांमोना मिन्थिया नालाय बेनिखायनो आं डाइरेक्ट एप्लाइ अनलाइन लिंकखौबो होनानै दोनखादों आरो नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन बेनिनो लोगोफोर नोंथांमोना माबाफोर कनफिउसन जादोंबा जेनेबा प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय माबाफोर कनफिउसन जादोंबा माबाफोर सोंहरबानो जाबाय जायफोर बिथांमोना क्लास 9आव फरायगासिनो दायो एबा क्लास 9खौ पास जानानै क्लास 10आव फरायगासिनो दं बिथांमोना बे प्रि मेट्रिक्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आंथ' गासिबो डिटेल्सखौनो खोन्थाजोबखाबायानो नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोनासो माबाफोर प्रब्लेम मोनोबा अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननो दिनैनि बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय आं आपडेटखौ होबाय नोंथांमोना दा एप्लाइ खालामबा खालामनो हासिगोन बेहाय जेबो पार्सेन्टेजनि रिक्रुटमेन्ट गैया जायफोर बिथांमोनानो क्लास 9 पास जाबाय एबा क्लास 10आव दङ बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय बिदिनो लेटेस्ट आपडेटफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे गुबुन स्टुडेन्टफ्राबो बेबायदिनो लोगो मोनलायनानै जेनेबा नोंथांमोना जयै एप्लाइ खालामनो हायो बेनोमोन लोगोफोर दिनैनि थाखाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालामना होलायदो गोजोन्थों लोगोफोर